खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन आसाम सेबानि HSLC एबा मेट्रिक आनजाद आरो आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि HS फाइनाल इयार होग्राफोरनि थाखायल' आं बे खौरांखौ लानानै फैदों। गोबां फरायसाफोरानो मेट्रिक आनजादा खुंजागोन ना खुंजाया आरो माब्ला खुंजागोन बे खौरांखौ मिथिनो हांखुर जानानै दंमोन। दा सेबाया मेट्रिक आनजादनि सायाव गोदान नटिस फोसावबाय। जानो गोनां सेबानि मेट्रिक आनजादखौ माखासे समनि थाखाय दोनथ'नाय जाबाय। मख'नो गोनांदि सेबानि मेट्रिक आनजाद जाय 2021 मायथाइनि 11 मेनिफ्राय 1 जुनसिम जानो गोनांमोन दा बे आनजादा 11 मेनिफ्राय जाथ'नाय नंला। कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानैनो आनजाद खुंनायखौ दोनथ'नो थांखि लादों। मेट्रिक आनजादा खुंजानाय नंला बेबायदि नङा थाबैनो आसामनि सावस्रि बिफानजों रायज्लायनानै आनजादनि गोदान शेड्युलखौ फोसावनानै होगोन होननानै नटिसनि गेजेरजों मिथिहोदों। सानफ्रामबो रायजोआव कभिड-19नि गोसारनायखौ नोजोर होनानै मेट्रिक आनजाद खुंनायखौ फावसायनाय बे खौरांखौ सेबानि चेयारमेन रमेश चन्द्र जैन बिथाङा मिथिहोदों। मेट्रिक आनजाद खुंनायनि सायाव बिथांमोनहा मोनसे सावरायमेल जिरायदोंमोन। बेनि उनावनो बिथांमोनहा सेबानि मेट्रिक आनजाद जाय 11 मेनिफ्राय खुंजानो गोनांमोन बेखौ फावसायनायनि थांखि लादों। सेबाया कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै आरो आसामनि सावस्रि बिफान एबा हेल्थ डिपार्टमेन्टजों सावरायलायनानै HSLC एबा मेट्रिक आनजादनि गोदान शेड्युलखौ फोसावनानै होगोन आरो बेनि गोदान शेड्युला जेब्ला फोसावजागोन अब्लानो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा मोननो हागोन। बे भिडिअखौ गावनि लोगोफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांमोननि लोगोफोराबो बे खौरांखौ मोननो हायो। आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि HS फाइनाल इयार आनजाद होग्रा फरायसाफोरनि थाखायबो गोदान खौरां। HS फाइनाल इयारनि आनजाद जाय 11 मेनिफ्राय जानो गोनांमोन दा बे आनजादा 11 मेनिफ्राय खुंजाथ'नाय नंला। माखासे समनि थाखाय आनजादखौ दोनथ'नाय जाबाय। कभिड-19नि गोसारनायखौ नोजोर होनानैनो बे थांखिखौ लादों। कभिड-19नि थासारिया मोजाङाव फैफिनोब्लानो HS फाइनाल इयारनि आनजादखौ खुंफिननो थाखाय मोनसे गोदान शेड्युल फोसावनानै होफिनगोन आरो बे खौरांखौ आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन पंकज बरठाकुर बिथाङा गांसे नटिसनि गेजेरजों फोसावदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बियो स्पेसियेलि HS फाइनाल इयार आरो मेट्रिक आनजाद होग्रा फरायसाफोरनि थाखायल'मोन। बिथांमोनहा गोलाव समनिफ्रायनो आनजादा खुंजागोन ना खुंजाया आरो माब्ला खुंजागोन बेखौ मिथिनो लुबैनानै हांखुर जानानै दंमोन। बेनिखायनो नटिस मोननाय लोगो लोगोनो आं बिथांमोननि थाखाय बे खौरांखौ लानानै फैदों। भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। लोगोसे लोगोफोरनो भिडिअ'खौ शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोनहाबो खौरांखौ मोननो हायो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। गोजोन्थों।